Boria mesti ya, boria. Mesti kalau bawa. Berapa? Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे फरायबावनाय जाबाय दा दिनैनि भिडिअआ जोंना मा जागोन नुखाबाय आरोना नोंथांमोना ओरै आनै ओमफ्रायो इखौबो आनैयानो होनसै आरोना जोङो दा दिनैयो फार्स्ट आंनि भिडिअआवहाय माने आंनि ब्लगावहाय जानायनि भिडिअ बानायनो नागिरदों आरोना बेबो चेलेन्ज भिडिअ जोङो दाउदैनि जानाय भिडिअ बानायनो नागिरदों ओमफ्रायो जोङो दाउदैजों लोगोसे जुस लाफादों आरोना दाहाय जेनेबा इयो नांथायोना दाउदैया नांथाबाथाय इखौ एसे एसे लोंना होनांगोन ना नङाबा बोरैबा जागोन आरो ओमफ्रायो जोङो दाउदैखौ दैबेसे लादों दसथा लादों ओमफ्रायो जोङो टाइम होगोन आरोना बेसेबां टाइमाव ओमफ्राय सोर बांसिन जानो हायो बिदि जागोन आरो ओमफ्राय सोर बांसिन जानो हायो ओमफ्राय सासेल'सो देरहानाय जागोन ना ओमफ्राय जों साथाम दङ ओमफ्राय साथाम थानायाव सासेल'सो देरहागोन ओमफ्य सासे देरहानाया जोंखौ मा पानिशमेन्ट होयो जेनेबा इयो उनाव जासिगोन आरो दै चइस खालामसिगोन देरहाग्राया ओमफ्राय जोङो दायो बिदिनो जानायखौ जोङो जागायनोसै आरो टाइम होगोन जोङो बेसे टाइमखौ बेसे होनो 5 मिनिट ना 6 मिनिट 5 मिनिट दे 5 मिनिट 5 मिनिट दसथा दाउदै जिरना जानाय दाउदैखौ जिरना जानाय जे आनैमोननि फिसाला दं आरो दै इसोरबो साइडआवनो दं नालाय जानो लुगैनाय हाथारला दाउदैखौ गथ' मानसिना जानो लुगैजोब्बाय दाउदैखौ जोंबो इदि लायै थाबाय नालाय गथ' मानसिफोर गथ' दङ साइडआवहाय ओमफ्राय जोङो दाउदैखौ जिरनानै लायाखै ओमफ्राय जायनो माने एसे आइडिया गोरों थाब जिरनो हायो बेनो एसे फास्ट जागोन आरो जानायावबो गोरों जानांगोन आरो दै ओमफ्राय आंना सान मोदान फैगासिनो मा खालामनो जेबो नङा उफाय गैया सान्दुंथारना नै बाल्थिङावबो दै लालायबावदोंसो जोङो दायो टाइमखौ स्टार्ट खालामसै ना होमबा 5 मिनिट ना सेकेन्ड खारनाय आरोना ओमफ्राय टाइमखौ स्टार्ट खालामसै संख्रिखौ लाखानोसै दै संख्रिखौ लाखानोसै लायोबा लाखादो ओमफ्राय दाहाननो खस्थ' जागोन ना आंबो लाखानोसै गाव लाखादो खाथियाव रेडि स्टार्ट खालामो गुड मोनलायदों गुड दे होनसै ना दे 1 2 3 र' 1 2 3 start go होदो जाबाय आयु गैलाहाय जोंना साइडआव खनरबाय सोरो खनरलायनाय गैया आयु नै जिनोनो हाया माथो मिना हाय र' नायलाय आयु सानैया नायलाय ओमफ्राय आंना जिनायानो जायाखै गैलालै आं जेनखाबाय लोगोफोर आं जेनखाबाय र' इमा इयो हानरबाय आंनि फिसालाया जानो लुगैनाय 31 सेकेन्ड जाबाय आंनि फिसालाया आंनि खर'आवसो इना फिसालाया दोंसो जासिनबायहाय फिसालाफोर दं नालाय ना होमबाबो जेबो नङा टाइम बारा जिखुनु 5 मिनिट जायाबाबो सोर बांसिन जानो हायो आरोना आयु सोरबा दुइन जाखांबाय नामा आयु नांखायो माथो गोदोनायाव नांखादोंसो मोजां खांनो जिरनो हायो दाउदैखौ jangan misalkan ada serai kusin selah ada serai kok serai bin serai kok serai kok nggak lagi bermane biar isi expert jakan kemana kaki aja yang सैमाबो दङ लोगोसे नै दाउदै बिखं जाफाग्रा 2 मिनिट थांबाय लोगोफोर खोन्थाहर मबाइलखौ 2 मिनिट थांबाय आंना मबाइल खोन्थानायाव टाइम थागोन माथो नै 2 मिनिट साफ्रा जि डिस्टार्ब मिथिला जिरनो मोजां जायाखै दाउदैया अबा मोजां थिनहरनानै Mata nggak semakin tuh banyak mak? Siap.
भिडिअआ बोरै जादों मिन्थिला दै 카메라맨 गैया केमेरामेन गैया दा स्टेन्डखौ देखायगोन आङो केमेरा स्टेन्डखौ लास्टआव मावजि मासे सैमा मानै दंफैयो सानथ्रिफोरा बिबुराव थांफानायखौबो गारनो हाया जानांगौ वा माथो दा माबाल' जादों 10 मिनिटल' जोबसिगोनानो माथो दावदैया ओंखायनो दिनैसो फार्स्ट टाइम 10ता दावदै जाफैसिगोन semua bisa kerja mana? Bisa paran juga. Hilang saya kena kabe. Saya kena kabe. Angam, harus tak nongkan. Teman tu. Jadi semua saya nongkan. Teman tu. गैथारला लोगोफोर गैथारला फुरा जिन्नो हानांगोन दै इखौ गैथारला ओइ गब जाबाय माला थैबाय गैथारला गैला जोब्बाय स्टप देरलाबाय आयो लास्टनिखौ माबायदि खालामनो आं खोन्थाहैनो नोंसोरनो आंना आखाइ बेसे दंबावोमोन नै लोगोफोर नै टाइमा 5 मिनिट 2 सेकेन्ड जाबाय दैबा 6था थागोन आंना 6था इदिन जाबायना गैला दा ओमफ्राय मा खालामगोन जोङो आयै जेनबाय गैला बिसोरनो हरनोसै मोनसेनो सानसेफोरनो ना नो जादोनो फुंगानो मोनसे होदोनो आं देराबाय बेना दैथामल' थादों आंना दैब्रै थाबाय आंनाथ' दैब्रै दैबा 6था सद दैनिल' जानो हादों र' लोगोफोरा देखायनो दैनिल' जानो हादों नै बिथाङा नङा 6था 7था 8था आङो मा 8था हिसाब खालामगासिनो 10थाखौ आं दैनि जादोंनो सुबुङा नों इयो दैनि जानो हादों फिसालाया नुवाखै ना बाबा जागोन फिसाना नै इयो महाराजा जिन्दाबाद इयो नोङो बेसाखौ 6था ओइ नायलाय बे ओइ नायो आं गोजानो हाबावगौसोमोन आनिया जुसबो लोंनो सोलाबलायाखै ओमफ्राय आंनाथ' जुसाबो जोबबावदों बेनाबो जोबबावदों होमबाबो बे हाबावाखै ओमफ्राय जुसखौथ' लोंनो टाइम गैया दासो देराबाय आरो ना ओमफ्राय गोरखावजोब्बाय र' एसे टाइम लादों गोरनायाव आं हालाहाय बे सैमाफोरखौ दिनै नै टाइमा नै जोब्बाबो जानोसै नै जादो माथो खालामनो ना देरहानाया देरहाबाय आरो ओमफ्रायो दायो मा खालामगोन बिथाङा आं मिथिला दे सिखारदो ओमफ्राय नै सानथ्रिफोरा जोंना नै दावदैखौ जमगासिनोमोन नै बेथ' गाबबावबायसोमोन थिखसे ओमफ्राय नै मोनजाबाय नोंना बोरै दावदैया मोनाखै लादो नै दा होगोन आयै जाखांबाय दायो गरम फ्रु जाखांबाय लोगोफोर देरहाग्राया ओमफ्रायो मा खालामगोनथाय जेननायफोरखौ नै बेथ' अबस्था गाज्रियाव जेनखादों आरो ना अबस्था गाज्रियाव जेनखादों अनलि दैब्रैल' जानो हादों इयो ओमफ्राय आं आरो 6था जानो हादों नै बेखौबो आं जानो हाबावसिगौमोन आरो ना ओमफ्राय एसेयावनो 6थाब्रा जाबाय नैबे आद्रा थानायखौ आङो एसे लोंनो हाबाय नोङो बेखौ लोङिखायनो नों थाब जानो हायाखै मोनखोनो हायाखै दायो जाबाय र' एसे दसे दावदै जानायखौ एसे गोजो होनानै जोङो मा खालामगोन बेनि प्लेन दिहुनसिगोन माने जोंथ' दिहुना नै बिथाङासो दिहुनो मा लुबैयोना ओमफ्राय नोङो मा खालामगोन देलाय जेनग्राफोरखौ दे दसे गोसोखांदो ना आंखौ नोंसोरो र' गारि लाना गारि लानाबो मा गारियाव ट्रेन गारियाव ना गय दुनाखङाबो बचपन का याद नागिरनालाय थां
मा होनो मा खालामनांगौ दे खोन्थादो इयो देराग्राया मा होनखो मालाय गावखौ गोदो गाव उन्दैयाव गेलेदोंमोननो गय दुनायखङाव गाखोना बोनाय ओमफ्रायो दा बेखौहाय गावहा देराबाय नालाय जोंखौ बोजानो लुगैयो जों सानैया बोनांसिगोन दा ओमफ्राय बोनोसै ना ओमफ्राय जोङो सासे सासे बोगोन ना सानैबो डाइरेक्ट बोगोन सानैजों बोनांसिगोन डाइरेक्ट गिदिर एसे मानसिया मोदोमा गिदिर ना जेबो नङा जोङो नागिरहैनोसै जोङो लायना फैनोसै दसे भिडिअखौ स्टप खालामनाय जासिगोन आरोना बेयावनो ओमफ्रायो जोङो लायना फैनो आं गाजा नुहुरबायलै नै बेयावसो बोगोन आरोना जोङो ओमफ्राय नै आनैया लानानै फैबाय जिरनानैबो लानानै फैबाय नै साफ्फानो ओमफ्राय नै फिसालायासो बेना जिरायग्रोबाय दानाबा मा खालामबावनो नै जों सानैजों बोनो हागोन ना हायाखै देलाय एसे बुंनाय नायलाय सानैजों हागोन ना ओमफ्राय फार्स्टआव सासे ट्राइ खालामग्रोगोन दै ओमफ्रायो सानैजों बोनोसै बेसे गोलाव बोनांगौ गाहा खोन्थाथोंसै बोजाग्रानि मुडखौ नायनि गोलाव गोबाव आं जेब्ला हाया आयौ पानिसमेन्ट होग्रायाबो बोरैबा अनथारा मानो अननो आंलाय अनथारा नायलाय जोंखौ जेनग्राखौ देरहानानै दा गय दुनायखौ बोबाय खिफि होलांबाय थायाबानो जाबायहाय ना खिफि होलांबाय थायाबानो जाबाय दा जोङो बोनोसै आरोना दायो स्टार्ट खालामनोसै बोनायखौ जोंनि पानिसमेन्टआ बोनाय आरोना ओमफ्राय गरमसिगोन जोङो एसे दायो बिथाङा मालाय आराम बार खोलो खोलो नांसिगोन आरोना जों बोनाय नों माबायदि जिरायगोन देलाय नों माबायदि जिरायगोन बरिया थोदों बरिया र' बोनायलाय देलाय र' बोनाय बोनायलाय बरिया बोग्राखौ नाय बोजाग्राखौ नाय सोर नालाय बोग्राखौ सिगावलाय लायनोसै हरलाय आं बोनायनो हाखाया नोंबो हाखानाय नङा आं बोनायनो दे लरेटनो हागोन हाया मैदेरनि बोलो आं एसे हादों दे 1 2 3 बिराद मोजां मोनदों आङो बरिया देबो Boriya mesti boriya mesti kalau bawa berapa गाखोनानै बोरैखो बिराद बरिया गोदो बिराद फाला बदल बोलायलायोमोन बिदिनो लामायाव ना इखौनो गोसोखांबाय आं दिनै आयै इसोर मोजां मोनबायहाय सासे नायलाय मिना मेगनखौ नायलाय मेगनखौ नै मिना अबस्था हांगानो गनोसै आरो फगिलिर ओमफ्राय नै फांखायाव थानो गोनां अबस्था जाबाय दायो हाला दहायनि आग्लायनाय दंमोन नै जुसखौ लोंफिनसै ना मेंगानायनि ओरैबायदि गरम माने हायौ र' दसे दै रेस्ट लानि आं बेसे गोलाव बोखो देखायनि दै खै मिटार बोखो नै ओरैजाय नै गोलावथार बोबाय मा होनदों नायलाय एसे आयै बेटे रागा जोंबाय नै बेसेरा मा जागोन फिसाला गोनांफोरजों
लोगोफोर दायो जाखां लोंखां जोंहा पानिशमेन्ट मोनबाय आरोना नै बेहा आलो गोजोन गाखोनो मोनबाय जा सानजों एकदम मिनिगुलायनाय थिगसे बोनांबाय आरोना ओमफ्राय नै दसे फांखायाव साफैबाय नै थांगलायनाय बुबाय बिसोरो गेलेथार ओरैबायदि बेथ' आनैया फार्स्टआव लरेटनोबो हायाखै आं एसे लरेटनो हादों आरोना ओमफ्राय दायो बिदिनो गरमबायबो दसे रेस्ट लानोसै जोङो ओमफ्राय दहायनि जुस जोबनाय जुस लोंनानै जोबाखैमोन ना आग्लायदोंमोन ओमफ्राय बेखौ जोङो दायो लोंफिननोसै आरोना दसे मेंगानायनि जिरायनानै ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बिराद इन्ट्रेस्ट जागोन दे लोगोफोर बयबो नायबानो जाबाय नायनानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय एसे बुंना होदो जेनेबा बिदिनो शेयार खालामदो भिडिअखौ जोंनि भिडिअखौ जाबाबो जायाबाबो होबाय माबायदि मोनदों गाज्रि कमेन्ट हरनाङा आरो जेनेबा सोरखौबाफोर माबा जास्ट इन्टारटेनमेन्ट आरोना जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायसो जों बेखौ बानायनाय जादों आरो ओरैनो गरमाव ओरैनो थास्लायस्लाय माबोरै बारग'होनो आरोना ओरैनोबाबोथ' गरमखा ओमफ्राय बिदिनो जोङो बारग'होबाय आरोना गरमखौ दिनैयो जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट हरदो कमेन्टआव हरदो आरो मोजां मोनदोंब्ला माबाफोर भिडिअ लाबोबावनांगौबा बुंहरबावबानो जाबाय मा भिडिअ लाबोनांगौ माबायदि टाइपनि भिडिअ लाबोनांगौ बेखौ फोरमायहर आरो जाहाथे खिन्थु गाज्रि कमेन्ट हरनाङा दे लोगोफोर दै गाज्रि कमेन्ट हरबाथाय जोंबो रिप्लाय होफिनगोन आरोना गाज्रि कमेन्ट हरबाथाय ओमफ्राय जोङो दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ना बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन